मोननो थाखाय आलादा रायजो मोननो थाखाय कुनु क्राइटेरियानि दरकार गैया। भारतआव रायजो गोदान सोरजिनो कुनु क्राइटेरिया संबिधानाव लिरनाय गैया। बर'नि सासे संग्रामी जोहोलाव बिग्रायारि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे बिग्रायारिफोरखौ थैजासे जेल जाहोनाय जि मोनसे आदालतनि भार्डिक्ट फैदों, थांखि फैदों, बिखौ लानानै बर' फिसाफ्रा दिनै उन्दुनाय गैया, सुख गोजोन गैया। दा मानगोनां रायजोफोर, दिनै गमामायैनो मोनसे साननांगौ सम फैदों। 50 बोसोरनि सोमावसारनाय, बे 50 बोसोराव 5,000 सुबुङा जिउ गारबाय। सासे सानै नङा मानगोनां रायजोफोर, 5,000 बर' फिसाया जिउ गारबाय। आरो बे जिउ गारनाया सोरबा गोसो जानानै जिउ गारनाय नङा। नायगार दानथार जानाय, गावथार जानाय, हाथार जानाय, खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिजों। थांनाय 50 बोसोरनि सोमावसारनायाव 25,000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा जेल जाबाय। 25,000 सासे सानै नङा। बे आसामाव 25,000 जेल जाबाय। दिनै जोङो बयबो सोंनांगोन, बयनिबो खुगायाव दिनै बे सोदोबा फैनांगोन। बयनियावबो एन्ड्रइड मबाइल दङ, स्मार्टफन दङ। आसामनि खुंगिरिफोरखौ सोंनांगोन, बे 5,000 बर' फिसाफोरखौ सोर बुथारखो? बे बुथारगिरिफ्रा जेलाव दंना गैया? बिसोरनि सायाव 302 मार्डार केस लागायदोंना लागायाखै? जोङो दिनै सोंनायनि सम फैबाय। दिनै बिसोरनिफ्राय जोंनो बे एन्सारखौ नांगोन, जोंनो बे एन्सारखौ होनांगोन। आरो बे एन्सारखौ जुदि होनो हायाबा जोंखौ खुंनायनि कुनु अधिकार गैया बिसोरा। जोंनो आलादा रायजो होनांगोन बिसोरो। बेजों लोगोसे 20,000 जेल जाबाय। बिनि अनगायै बेसेबांबा जिनाहारि जानांबाय, न' बां सावजाबाय, गावथार जाबाय, बेसेबांबा बेंगुरा जाबाय। आरो बावैसो मास मोनब्रैसोनि सिगाङाव सानै जोहोलावखौ फासि होगोन होननानै फोसावदों। आरो बिनि उनाव नै बावैसो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 9 थैजासे जेल जोबनानै दोनगोन होननानै फोसावदों। बे जाबाय जोंनि आन्दलननि गोथां मोनसे हिस्ट्रि, जारिमिन। दानि जारिमिन, दिनैनि जारिमिन। गोदो गोदायनि जारिमिनखौ बुङाखै आङो। जोंनि आबै आबौ आजौ आजौनि बै समनि जुगे 5,000 बोसोर सिगांनि जारिमिनखौ बुङाखै। आं दानि जारिमिनखौ बुंदों। आरो बे गोथां जारिमिनखौ नुनानै जुदि बर' फिसाफ्रा, सोरबा बर' फिसाया गावनि हारिनि जेंनाखौ नेवसिनानै जुदि राजखान्थि खालामनायनि धान्दा खालामदोंबा, बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया मानगोनां रायजोफोर। बेखौ गोसोआव लाखि, बेखौ गोसोआव लाखि। दा बेनिखायनो दिनै सोरबाया मोजां मोनगोन, सोरबाया गाज्रि मोनगोन होननायनि खोथा नङा। आं बावैसो क'क्राझाराव सुबुं गौमा जानायावबो बुंदों, दिनै रायजो राजाया थांखि लानायनि सम फैबाय। थांखि लानायनि सम फैबाय। जाय दैदेनगिरिफ्रा दिनै MLA जाना दङ, MP जाना दङ, 3 बर'नि मन्त्रि दङ। बे मन्त्रि थासेयाव बोरै मोनद' हारिनि बिला पार्लियामेन्टआव फैनो हाखो? बोरै फैनो हाखो? दिनै बे मोनद' हारिनि बिलखौ सानसेयावनो हमथानो हायो। बड'लेण्डनि थांखिखौ सानसेयावनो जाहोनो हायो। मोनसेल' डिसिसन नांगौ। बे राजखान्थि हान्जाया जाय BTC-खौ दैदेननो, बिथांमोना गाबोन BJP-जों थाया होनबानो हर सान खारग्लुंगोन बिसोरो, हर सान खारग्लुंगोन। जोङो जोबोद दुखु मोनदों। आङो गिबि खेबनि थाखाय भिडिअ रेकर्डिं खालामनानै रायजोफोरनो फोरमायदों, दुखु मोननानै गाबदों जोङो। जेला बिथाङा दिल्लीयाव थानानै बुङो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, मोनद' हारियासो लायनो ST जानायनि क्राइटेरिया दङ। जुदि बे सैथोबा आं सानगोन दिनै नोंथांमोनाबो साननो बाध्य जागोन, बिथाङा संबिधानखौनो बुजिया, संबिजिताव मा दङ मा गैया बेखौनो बुजिया। बड'लेण्ड मोननो थाखाय, आलादा रायजो मोननो थाखाय कुनु क्राइटेरियानि दरकार गैया। भारतआव रायजो गोदान सोरजिनो कुनु क्राइटेरिया संबिधानाव लिरनाय गैया।